बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनिसिमबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय अननाय बावहरग्रोनाय जाबाय। आङो बे समाव इसोरनि बाथ्राखौ लाबोनो हास्थायदों मोनसे आयदानि सायाव, आरो बे आयदायानो जाबाय मानसिनि गोसो। मानसिनि गोसोआलाय माथो? मानसिनि गोसो होनोब्ला जों मा मिथियो? What is the heart of a man? गिबियै एबा गाहायै मानसिखौ मोनथाम बिथिंजों दादों: मोदोम, गोसो आरो जिउ। इसोरा मोदोम आरो गोसो जिउजों सासे मानसिखौ दानानै सासे आबुं सुबुं खालामनानै होदों। बे मोनथामनि गेजेराव बे गोसोआ जोबोद गोनां मोनसे अंग, जाय अंगजों मानसिया सानो, जाय अंगजों मानसिया मिथियो, बुजियो, मोनदाङो। आरो बे गोसोआव मानसिया दुखु मोननाय, रंजानाय फैयो। बे गोसोजोंनो मानसिया थांखि लायो, मोजां गाज्रिखौ बिजिरनो सायख'यो। इंराजियाव मोननै सोदोब बाहायदों, माइन्ड आरो हार्ट। माइन्ड एन्ड हार्ट। माइन्ड माने जोंनि मेलेमनि साननाय, मोनदांनाय, मिथिनाय, बुजिनाय। हार्ट होनोब्ला बिखा, जायहा जोंनि मोदोमनि गेजेर खोलोबाव दङ। आरो बे बिखानि खामानिया जाबाय मोननै: जोंनि मोदोमाव थानाय थैखौ नारसिमनानै गासै मोदोमाव थैखौ नारहरो आरो गोसारहोनानै मानसिखौ गोथाङै लाखियो। आरो मोनसेया जाबाय गोसोनिफ्राय अननाय, मोजां मोननाया सोमजिखाङो। माइन्ड, हार्ट मोननैजों मोनसे गोसोखौनो फोरमायनाय जादों। लोगोफोर, बे गोसोआ जाबाय जोंनि मोनसे नागारनो हायै अंग, जायजों जोङो गावखौ दैदेनलाङो। जोंनि मोदोमखौ गोसोजों दबथायना दोनो। गोसोआ बुङो आथिंखौ थाबाय, आथिङा थाबायो। जोंनि गोसोआ जोंनि आखाइखौ बुङो नों खामानि माव, अब्ला आखाइया खामानि मावो। जोंनि गोसोआ जोंनि खुगाखौ बुङो ओइ नों बे बाथ्राखौ बुं, अब्ला बे बाथ्राखौ बुंनो खोन्थायो। बे गासैबो गोसोनिफ्राय फैयो। गोसोआ जोंनि देहाखौ, मोदोमखौ दैदेनलाङो। बे गोसोआ बेसे गोनां? इसोरा बे गोसोखौ लुबैदों। बे गोसोखौ गोथार जाजानो लुबैदों। बे गोसोखौहाय मैला गैयै जाजानो लुबैदों। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गोसोआव फैनो हास्थायदों। नुजाहोनाय 3:20 सिरियाव बुंदों, नाय आङो दरनि सिगाङाव गसंनानै दङ। जाय आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवनानै होयो, आङो बिनियाव हाबो, आं बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। जोंनि गोसोआव जिसुआ हाबनो गोसो जादों आरो जोंजों जाफानो लोंफानो गोसो जादों। बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'आ जोंजों सोमोन्दो लाखिनानै दोननो हास्थायदों। अब्ला फै जोङो जोंनि बे गोसोखौ फोरबो जिसुनो खुलिनानै होगोन, खेवनानै होगोन। आरो जिसुआ जोंनाव थाब्ला जिसुआ जोंखौ सलायगोन। जों गोथार जिउनो होनांगौ। गोथार जिउआब्ला जोंनि गोसोखौ सलायगोन। जों गोथार जागोन, मोजां जागोन। माथाइनि गाहाम बाथ्रा 22:37 सिरियाव बुंदों, नोंनि मोदोमजों, नोंनि बोलोजों, नोंनि गोसोजों, नोंनि जिउजों हानायमानि फोरबो इसोरखौ अन। आरो बे जोबोद गिदिर हुकुम। जोंनि मोदोमजों, गोसोजों, जिउजों इसोरखौ अननांगौ, अननो रोंनांगौ। जोंनि गोसोआ इसोरखौ सिबिनो रोंनांगौ। जोंनि गोसोआ इसोरखौ मानिनो सोलोंनांगौ। इसोरनि बोलोखौ जोङो मिथिनांगौ, बुजिनो रोंनांगौ। गोनां गेदेरा बुंदों, गोसो नोङो जा लों रंजा, नोंहा जेबो जिंगासिनांगौ गैया। आङो माहाजोनसिन जाबाय। आंनि बाख्रि मोनसेया थोयैखाय बाख्रि मोनसे लुदेरनो गोनां जाबाय। बेनिखायनो नोंहा जेबो खामानि मावनांगौ गैया। नोङो जिराय, जा लों रंजा। एदिन हरावनो फोरबो जिसुआ बेखौ बुथारबाय। बे गोनां गेदेर मानसिया मुर्खखाय एदिनो बियो दुब्ला थैबाय। लोगोफोर, जोंनि गोसोआव जिसुखौ बाख्नायनायनि जिउ सोनानै लानांगौ, गोसो सोनानै लानांगौ। अब्लासो इसोरा जोंखौ मोजां मोनो। इसोरखौ बाख्नायाब्ला जोंनि गोसोखौ, नोंथाङा माहाजोन जाबाय, इसोरखौ साबबाय सोनांगोन। नोंथाङा जुदि लेखा गोरों जादोंब्ला इसोरखौ बाख्नायनांगोन, आं लेखा रोंबाय इसोरनि बोरजों। नोंथाङा बोलोग्रा जादोंब्ला इसोरखौ साबबाय सोनांगौ। गोसोखौ बुं, गोसो इसोरखौ बाख्नाय, साबबाय सोन। गोसोआ रंजा बाजा थानायनि नङा। जुदि जों बेबायदि इसोरखौ बाख्नायनो गोसोखौ बुंनो रोङाब्ला जोंनि आत्माया थैगोन।
जोंनि गोसोआ थैगोन, गोथै जागोन। गोजों गोसो गोनांफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। माथाइनि गाहाम बाथ्रा 5:9 बुंदों, जायनि गोसोआ गोजों मैला गैया बिसोरल' इसोरखौ नुनो मोनो। इसोरा गोजों गोथारखाय बेबायदि गोथार गोसोआसो इसोरखौ नुनो मोनगोन। जोंनि गोसोआव गोबां मैला दङ, बेफोरनो जोंखौ खालाय खालामो। जिसु ख्रिस्टनि बुंनाय बाथ्राखौ जोङो नायनि। मार्कसनि गाहाम बाथ्रा 7:21-22 सिरियाव जिसु ख्रिस्टआ बेबायदि बुंदों, लुबैनाय, सिखाव खावनाय, मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनो साननाय, मेगन सानाय, दुस्थु मावनाय, लुबैनाय, सोलायनाय, थगायनाय, गाज्रि मावनाय, मालायनि बेरेखा बानसावनाय, दुगा जानाय, साननाय गैयै, मूर्ख जानाय, बेफोर गाज्रि आरो इनायमानिफ्रा मानसिनि गोसोनिफ्राय ओंखारबोयो आरो बेफोरनो मानसिखौ गाज्रि खालामनानै खालाय खालामो। प्रभु जिसुनि बाथ्राया जोबोद गोनां लोगोफोर। जोंनि जिनाहारि खालामनो हास्थायनाय, मावनाय दांनाय, सिखाव खावनाय, मानसि सिथारनाय, दुगा जानाय गासैबो गोसोआवसो सोमजिगोन। बेनि उनावसो जोङो मोदोमाव मावो आरो जों बेजोंनो खालाय जायो। दिनैनि मुलुगाव, दिनैनि समाजाव जिनाहारि खालामनायफ्रा बांगासिनो दं, मानसि सिथारनायफ्रा बांगासिनो दं, थगायनायफ्रा बांगासिनो दं। बेनिखायनो बुहुमा खोमसि जाजोब्बाय, दावराव दावसि गोजोननाय गैया, जौगानाय गैया। सासे आइजोखौ गोबां हानजानि हौवाफ्रा रेप खालामो, बलात्कार खालामनानै बेखौ सिथारनानै गारो। पुलिसा बिसोरखौ हमनानै जेलाव जोबो। दिनै मार्डार केस, थिफ केस, बायदिसिना केस जानाय मानसिफोर जेलाव थाहैनाङो, जेलफ्रा जायगा जायो। जौ लोंनो हास्थायनाय गोसोआव सानग्रोयो, ड्राग्स बाहायनो हास्थायनाय गोसोआव सानग्रोयो आरो बेखौनो मावनानै बे खालाय जायो आरो बियो थैनो गोनां जायो। ख्रिस्ट'नि अनलायग्रा लोगो नोंथांमोन, बे गासै गाज्रिनिफ्राय जोंखौ गोसो सोलायनो थिनदों। इसोरनि बाथ्रा बुंदों, नोंसोर गोसो सोलाय, मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जागोन। सोरगोनि रायजोआव, इसोरनि रायजोआव हाबनो हास्थायब्ला जोंनि गोसोखौ सोलायनांगोन, जिसुखौ खुलुमनांगोन, बेखौ मानिनांगोन, अननाय होनांगोन, गावजों गाव अनलायनाय थानांगोन। अब्लासो जोंनि गोसोआ गोजोननाय फैगोन। जों मोनसे आर'ज खालामो, ओ इसोर, नोङो आंनियाव मोनसे गोदान गोसो, जिनिर गैयै गोसो दानानै होदो। नोंनि गोथार जिउखौ आंनिफ्राय सेनानै गालां। आंनियाव गोगोम गोसो, अननाय नों सोरजिनानै होदो। नोंखौ मानिनाय, नोंनि बाथ्राखौ अननाय मोजां मोननाय, नोंनि बाथ्राखौ अरायबो मानिना सोलिनायनि जिउ नों दानानै होदो। इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों। आमेन।